गुड मर्निं सनाफोर नै फुङावनो दिनैहाय ब्लगखौ स्टार्ट खालामदों ओमफ्राय नै उनजोंहाय फुल गायनो थाखाय टाबावहाय हा सोनानै दोनजोबखानानै दङ ओमफ्राय गायथ'नाय जायाखै ओमफ्राय दिनैहाय ब्लगखौहाय फुङावनो सुरु खालामदो लोगोफोर स' नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांदोलाय दिनैनि ब्लगखौबो बयनिसिमबो गुड मर्निं नै बियो माइरं सोमनानै दोन्दोंमोन आङो हरावहाय माइरं गोसोम ओमफ्राय माइब्रा एसे लगायदेरनाय हरावनो सोमना दोन्दोंमोन ओमफ्राय दा बेखौ आङो ग्राइन्ड खालामनानै लासिगोन बेजोंहाय रेडि लाखाबाय नै अस्त्रखौबो ग्राइन्ड खालामसै दानिया सोनानै लाखाबाय आरामसे आङो दसे नानानै खोबनानै दोनदोंलाय ओमफ्राय नै बेखौ दोननोसै जानोबा सावनानै जानोसै गुदुं गुदुंनो ग्राइन्ड खालामनानै लाखाबाय नालाय दा बेखिनिखौनो सावनानै जाग्रोनोसै गुदुंथार जाबाय आंना दानिया आङो फिथाखौ सावनानै लासिगोन सायाबो आंना जाबाय नै फिथाया नैबे लासै आरोना ओमफ्राय नै सावखांजोब्बाय साहाबो लुनोसै रेडि लाबाय नै हेलौ सनाफोर नै दा सानजौफुनि जानायनि थाखाय मावनोसैलाय फुंनि सिरिसे जाखां लोंखां दुगैखां लोबखां फ्रेस जाखांनानै दा रेडि लालायबाय आङो नै थालिर मैखुन दिनै थालिर मैखुन एवनानै जानो लुगैदों आङो ओमफ्राय आं जानो मोजां मोनो आरो नोंथांमोना जानो मोजां मोनो ना मोना लोगोफोर खोन्थाहरदो ओमफ्राय मोजां मोनो आरोना न'निनो बियो थालिर मैखुना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो नायलांदोलाय सनाफोर चेनेलावबो सोरबाफोर गोदानै नायबाय बायदोंबा साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्राय चेनेल गोनांबो नायबाय बायदोंबा लोगो खालामदो आंबो खालामफिनखायो कमेन्ट होनानै थांबानो जायो अब्लानो आं बेक मारिफिनखायो आङो मालाबाबो खालामालासिनो थाया ओमफ्राय भिडिअखौबो गावजों गाव अननानै सापर्ट खालामलाय आंबो हानायमानि सापर्ट होफिनखायो जाय आंखौ सापर्ट होदों आङो सापर्ट होफिनथारखायो ओमफ्राय बिदिबा मावनानै लानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो जोबजासे नायनानै होलांदोलाय बिदिबा आङो सायनानै लाग्रोनोसै नै आं बिराद गोथाव मोनो जानो सम जानांगौ बेफोरखौबो बिदिबा मावनानै लानोसै सनाफोर थालिर मैखुनखौ आरामसे सायनानै लाखांबाय आङो नै सुनानैबो लाबाय ओमफ्राय नै बे गोथाङा केपसिकाम आं बारा होआखै ससेल' होदों ओमफ्राय दा संनोसै भाजियाथ' आंना मोनबायानो ओमफ्राय दा आङो भाजियावहाय दाउदै एसे होनानै लानि जि मोजां मोनबाय नै आंना भाजिया आं दा दाउदैखौ होनानै लानोसै ओमफ्राय नैबे जाबाय दालि संदों दालियाबो जासिगोनानो नै बे दाउदै दैसेखौ होनानै लानोसै मोजाङै मिलायनानै लानोसै एरग्लिनानै मोनबाय आंना दानिया आङो हटकेसआव हायनानै दोनसै हटकेसआव दोनाबानो जाया जोंना जानायफ्राव उन सिगां जायो नालाय आं दा बेखौ बाथोन देनो नागिरदों ना लानजाय ओमफ्राय गासिबो होखाजोब्बाय आङो दुन्दिया सामब्राम गुफुर हाइजें बानलु गोथां खावसे एवफादों खावसे गोथाङैबो होदों हायखांबायबो ओमफ्राय दिनैनि भिडिअआबो बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर गोदान भिडिअजों थाबैनो लोगो मोनफिनलायसिगोन बाथोना देखांबाय दिनैनि स्पेसियेला आंना बेनो जागोन लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै गोदान भिडिअजों लोगो मोनफिनलायसिगोन आंनाथ' भिडिअफ्रा लेट जायो आपल'ड होनायफ्रा स'
दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय